कुन्द्रबिल दावहारु क्लाबजों खुंजानाय बाथि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2025 आ जोबथाबाय। ओनसोलनि जौगानाय आरो लाइमोनफोरनि गेलेमु फारसे गोसो होनायखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमाजों नांजाबनाय कुन्द्रबिल गामिनि दावहारु क्लाबआ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट खुंबोगासिनो दङ। बे बोसोरनि बाथि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टखौ सा आबादारि रुंसारि प्रनय बसुमतारिनि गोसोखांथियै खुंनाय जादों। बे बोसोरनि दावहारु क्लाबजों खुंजानाय जोलुर गेलेनाय बादायलायनाया फैयै फैयै जोबथा फैबाय। जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया जायो गेन्द्रा एफसि आरो फुंखा एफसिनि गेजेराव। गेन्द्रा जोलुर हानजाया देरहासारनानै देरहासार ट्रफिखौ मोननो हायो। जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिखौ। लोगोसेयैनो बाहागो लायो रुंसारि प्रनय बसुमतारिनि नखरनि सोद्रोमाफोर, भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरि खनेश्वर औवारी, नेहाथारि जन नार्जारी, सान्तिपुर हाग्रा बेंगिरि मावख'नि मावख'गिरि बिर मगर, कुन्द्रबिल एसएसपि बिअपिनि दैदेनगिरि आरो इन्सपेक्टर बिथांमोना। हिसाबै जा कुन्द्रबिल दावहारु क्लाब बिथांमोनखौ आं जोबोद हामलायनायखौ बावहरदों, मानो होनब्ला बिथांमोना बोसोरफ्रोमबो दायो बे समावहाय जोंनि दावहारु क्लाबनि बिरफोरा बिर होनायखौ जोङो बोख्लायफिनगोन। मानो होनबा जोंहा दिनैनि बे समावहाय गेलेनायनि बे खाबुखौ बोसोरनि मोनदों। मानो होनब्ला खुंनाय आथिखालाव बे जों नुनो मोनदों टुर्नामेन्टआ दिनै जोबबाय। बेनिखायनो जोङो बे जोंनि बिर होनाय बिरफोरखौ जोङो दायो जोंनि प्रेसिडेन्ट क्लाबनि प्रेसिडेन्ट कुनाल दैमारि बिथाङा बे टुर्नामेन्टखौ बोख्लायगोन। फालिबाय थादों। बेखायनो बे टुर्नामेन्टजों खालामनाय लोगो लोगो जोंनि गथ'फोरा गेलेनायनि खाबुखौ मोनदों आरो बेबायदि गामि ओनसोलाव टुर्नामेन्ट जाबाय थायोब्लासो जोंनि गथ'फोरा गेलेनायखौ खाबु मोनगोन, अब्लासो जोंनि गथ'फोरा जौगालांगोन आरो। दा बेखायनो आंबो जिहेतु दायो बिटिसिनि डेपुटि चिफ जाबाय, जोंबो नोजोर लाखिगोन गामि ओनसोलाव बेबायदि फिसा फिसा टुर्नामेन्ट फाथिनो थाखाय, आरो बे फिसा टुर्नामेन्टनिफ्रायसो गोदोराव गेलेहैनायनि खाबुखौ मोनो। आथिखालाव गेलेनायनि जुगिदिबो जों नुनो मोनदों गोबाङा माने गावखौ इस्टाब्लिश खालामनो हानाय बा थांना थानायनि मोनसे लामा बेखौबो जों मोननो हायो। आरो जाय गथ'फोरा बेबायदि खेला दुलाफ्राव बेस्थ' थागोन बिथांमोना मालाबो गाज्रि सिन्था खालामनो हाया, मोजां जायो आरो माने समाजा बेबायदि मोजां सिन्था खालामनाय मोजां जानाय जेब्ला जोंनि सेंग्राफ्रा जेब्ला जागोन अब्लानिया समाजाबो निस्सय मोजां जागोन आरो। दा बेखायनो खोब प्रयजन गामि ओनसोलाव बिदि टुर्नामेन्ट फाथिनाया। दिनै जोंनि तरफनिफ्राय जों दावहारु क्लाबनो जिखिनि हायो जों मदद होनो जों थांनाय समावबो जों होबोदों, दाबो जों होगोन आरो इयुननि समावबो जों होगोन। आरो जोंहा प्रयजन दङ, गोबां गामि ओनसोलाव फुटबल फिल्ड दङ, बेखौ जों जुदि मोजां खालामना होनो हायोब्ला, मिनि स्टेडियामफोर बनायना होनो हायोब्ला आरो बांसिन मोजां जागोन, जोंनि गथ'फ्रा गेलेनायनि खाबुखौ बांसिन लानो हागोन आरो। बिटिसि सरकारनिफ्राय गेलेनाय बिथिङाव माबाफोर सिन्था खालामदों नामा? आं दहायबो एसे आंनि बिबुंथियाव एसे बुंखादों जे जों दासिमबो बेखौ जों दाबो सावरायाखै, जिहेतु गभर्नमेन्ट दानायानो जोंहा बावाखै। दा बेखायनो जोंबो सिन्था खालामगोन निस्सय। आं गाव बेक्तिगत भाबै जिहेतु गेलेनायखौ आं मोजां मोनो, बेखायनो जों एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों सावरायगोन जोङो गेलेनाय बिथिङाव बोरैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आवगायना लांनो हायो, जों बिनि थाखाय सिन्था खालामगोन आरो जों मावगोन।